चिरां जिल्लानि सदर काजलगावनि सुइट स्टलाव गांसे बेग मोनदों। बेगाव भटार कार्डजों लोगोसे एटीएम कार्ड, आयुष्मान कार्ड आरो इसे रांबो मोनफादों होनना सुइट स्टलनि बिगोमा प्रदीप बसुमतारिया फोरमायदों। मोननो हानाय भटार कार्डखौ सामथाइबारि गामिनि उदांस्रि बसुमतारिनि होनना मिथिहोदों। बेनिखायनो गोमाजानाय बिगोमाया गावनि सिनायथिखौ होनानै काजलगावनि सुइट स्टलाव लांफैनो हागोन होनना सुइट स्टलनि बिगोमा प्रदीप बसुमतारिया फोरमायनायजों लोगोसे 9954099134 नम्बराव सुलाद लाहरनो हागोन होनना मिथिहोदों।